हेलौ लाइमोन आब'। बा बिबारि आगै सना दिनैसो खबर लानो मोनदों नोङो। इस गावगायाबो लाथारा नालाय बेनिखायनो आंबो लाथाराखैमोन आरो आब' आङो सोलाबथाराखैमोन। बा सोलाबथारि माथो एसेबां खामानि मावनायनि नोङो। आब' नोङो जोंहानाव फैग्रोनाय बेनि उनाव खिन्थागोन दे। इस दानो खिन्थानो हाया आरो। ओहो दा मबाइलाव खिन्थाजाया आब'। बाप्रे एसेबांथ' गिदिर बाथ्राना मबाइलाव खिन्थाजालायि। औ आब' नंमारगौ बाथ्रा। नोङो सोलाबबा फैमारनाय जोंहानियाव मोनसे गिदिर बाथ्रा बुंनो दंमारो आब'। मा बाथ्रा बिबारि? आब' मबाइलाव खिन्थाजामारा नङाबा थंनो खिन्थामारगौमोन। आब' नोङो बे साननैसोनि गेजेरावनो फैमारदे। अ दे जागोन दे होमबालाय। आब' ओमफ्राय गुमै दङना गैया? गुमै दङबा गुमैखौबो लाबोफा। गैया नोंसा गुमैया नै दिनै 7 मास जाबाय सानसेबो न'आव फैयाखै। मा 7 मास मानि जाबाय गुमैया न'आव फैया? औलै बिबारि मा बुंबावनो नोंसानाव थांबाथाय मोजाङै रायज्लायगोन दे। दे होमबालाय जागोन आब'। ओमफ्राय आब' नोंनिया आथिं सानाया हामबायना हामाखै? हामनाय माने माबा गेजेर गेजेर साफिनोलै। अ दे मोजां डक्टरनो देखायनो हागोन दे। देखायनोथ' हागौमोन र' बिबारि आगै नाथाय फैसायानो गैयाना। आब' नोङो जोंहानाव फैग्रोनाय। दे जागोन दे थांगोन। ओमफ्राय मादैनियालाय माथो खौरां? दङ दे आगै बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो। मादैयाबो फैनो हागौमोन दा मादै आरो गामियाव फैयाना। बियो थांनाय नङा दे आंनो थांगोन हारसिं। ओमफ्राय ओंखाम जाबाय आब'? औ जाबाय दे। मा ओंख्रि जानाय? जेबो ओंख्रि गैयालै बिबारि आगै ना गोरान बाथोनजों जादों। अ ओमफ्राय नोंसा जाबाय? औ जाबाय दे आब'। नोंसालाय मादोथो जाखो? जोंहाना दालि ओमफ्राय अमा बेदर एवनायमोन ओमफ्राय लेस्रा एवनाय। बा मालाय नोंसासो गोथाव गोथावथारलै। आंहासो अमा बेदर जानो लुबैसोदों जानो मोनथाराखै। अ जोंहानाव फैबा जानो हागोन दे आब' ना? औ दे होमबा आगै दोनथ'नोसै आंहा एसे खामानि दङ र'। दे आब' फैमारदे खिन्थु फैयाबा खिन्थु गाज्रि मोनगोन। आयौ थांलाया बेसेबा थांनो लुबैना दंखायो मानसिया। फैनांगौ मानोथो फैयाखैमोन होनबा? आखायाव फैसाबो गैयाना आगै। अ बेनोथ' जाहैबाय। दे अब्लालाय फैबानो जाबाय आब'। दे। आसलथे बिबारिया आंनो मा बाथ्रा खिन्थानो नागिरमारदों? मा गिदिर बाथ्रा? आरो बा ओंख्रियाबो मालाय बिसानियासो दालिबो दङ अमा बेदरबो दङ आरो लेस्राबो दंलायो। आरो आङो आथिंखौ डक्टरनियाव खिन्थिनो फैसा गैया होननायाव जोंहानाव फैग्रो ओरैसै। अ मालायबा माबा खोना फोजोंसारा फैसा होयो खोना बिनो बुरजा बुरजा बेनिखायनो फोजोंसार लाथोनिथारना। ओमफ्राय फोजोंसारा गावनो फैसा होनायखौनो आंनो हरसिगोन खोना आरो गावगाया। मा एसे अननो रोंगौ गथ'फोरा। नाङालै आं लाया अना खानानो बिसोरनिनो फैसा नांगौ। थांमारनांगोन र' एबारो बिसानियाव। आंनियाव आरो फैसाबो गैया र' गारि भारा आइनियाव दङ ना मायबा बिनांगोन र'। आरो जुदि आइनियावबो गैयाबा दाउ मासे दङ फुवासेसो जानाय जखनि बेखौनो फाननांसिगोन आङो। मा खालायबावनो खाफाल गाज्रि बिफायाथ' होखाबायानो नै दा हौवायाबो खबरखौनो लानो नागिरथारा। माथो खालायबावनो खाफालानो बेसेबा गाज्रि ना सोरबा हिनजावखौसो गोसथोखुमाना दङ बेनिखायनो जोंफोरखौ सैया सैया खालायो। जुदि सोरबा हिनजावखौ अनजालुआ गोसथोमाना दङ ना आं होमबाना डाइरेक्ट गारखागोन अनजालुखौ। बे न'आवबो थाला आङो आंहा बिबार लाहानियाव थाहैगोन। अ आइखौ लिंनि र' फैसा दङना गैयाबा आइनियाव सोंनि र'। आयै ओजों फैलाय। मायो? आइलै आंखौ दिनै बिबारिया फन खालायदोंमोन ओमफ्राय गावसोरनाव थांनो होदों। मालाय मायबा गिदिर बाथ्रा दङनो। इस मा गिदिर बाथ्रानो हा मबाइलावनोथ' खिन्थानो हायोमोन ना। माबालै आयै मबाइलाव खिन्थाजायानो माबा। आं बुंदोंमोन दानो खिन्था होननानै ओमफ्राय माबा मबाइलाव खिन्थाजायानो। बाप्रे मबाइलाव खिन्थाजायो माथ' एसेबां गिदिर बाथ्रालै। मिनिनोसो ओंखारबाय आङो खोनानानै। मोनथिला दे आरो बिसोरसो मिथिसिगौ। ओमफ्राय आयै आंनो दा गारि भारा नांगौ आं समफोरनो थांगौमोनलै आयै। दङना आयै नोंनियाव? गैयाहाय फैसायानो 20 थाखाल' दङ। नै दिनै थास' आथिं लांबावगोन र' आङो। ओमफ्राय ना गैला आयै? नाया दङ फुवासेल'थार बैथियाना। जागोन दे मिलायहोगोन आयै ना गारि भाराया। इस दानो थांसै आरो नोङो साननैसो थानानै थांबाबो जागोन आरोलै। नाङालै आयै आं माबा दानो थांनो लुबैथारदों माबा एसेबां गिदिर बाथ्रा आं खोनासंनो लुबैसोदों।
गारि भाराया बेसेबांसो थांगोन? सिगां 50 थाखाफोरावनो मोनहैयोमोन, दा 70 थाखासो जागोन खोना गारि भाराया। आंनियाव आयै 30 थाखा दङ दे, नोंनियाव नों आंनो 50 थाखा होबाबो जागोन दे, आंनियाव 30 थाखा दंखायोना। थांलाय फैलाय 70 थाखा थांबा ओमफ्राय 10 थाखा थाबायना, 10 थाखाखौ आं बिसोरनो बिस्कुट लांगोन। देहाय दे थांनो हागोन दे, दा थास' आथिङा थांजोबबासो। थांगोन दे आयै, मानो थाङा जानो। थांनायाथ' थाङो र', थेवब्लाबो मालाबा थाङाना। नै दा फैबाबो थाङिया नोङो नुवाखै? हाव, दिनै थाङाबा गाबोन फाननो लांबाव आरो, आंथ' गाबोन थाङाना समनियासो थांगोन। देहाय दे जागोन दे। आं थांनो मोनसिगोन होनबा, आङो रोंदाबो मा गोसोखांबाय थादों जोंफोर गामिखौ, बिबारिमोनखौ। मा थांनो लुबैना दंखायो आयै, इसेबां गोबाव जाबाय थाङिया, 2 बोसोरसोआनो जानोसै। आरो नोंबो थांनोबाथु? थाङाहाय मा आङो, नोंसा नोम्फा थाख्ला फान्था थानाय जायगायाव थाङाहाय आं मा। फान्थानो? फान्था नङा माइबासो दे नोंसा नोम्फाया। नंमारगौथ' आयै। हेलौ सना जांगिला, मा खालायदों? दङ र' ओरैनो बेरायनो फैदों आङो। माबा, आङो गाबोनो गयस्रि आयं लाहानाव थांलायसिगोनलै। मानोलै, ना फैसा जमा जालायबाय? सना, फैसाया आंना 15,000 जमा जालायबाय। बोरै माने बियो गावनो खोमाना लानाय बायदि मोनना लादोंलै, ओमफ्राय बेसेबा माथा गरम। ओमफ्राय आङो सानफ्रोमबो 100 200 बिदि खावबाय थायो। बियो फैसाफोरखौ बारा ओरै मोजाङै सानना दोनाना, बेनिखायनो बियो जेबो फाथाखौनो मोना रखरा। हामबाय रांखावरि सना, आंनि दाउ मैना। आयुहाय सनाया आंखौ खुदुमलायदो। आङो लाजिलायदों। आंखौनो लाजिबाय आरो? औहाय, आङो लाजिखायो बयखौबो। गावनि सनाखौनो लाजिबाय आरो? सना जांगिला, दे, आंनिया हौवाया फैबाय। दे होमबालाय, नोंनियाबा हौवाया साला रायज्लायफुनाय टाइमावसो फैना होयो। गावगायनाबोसो हिनजावा रायज्लायफुनाय टाइमावसो लिंना होयो। दे। माहाय, माखौ एसेबां सानै फैबाय थादों नोंलाय? सना रांखावरि, साननो लागा बाथ्रा नङा, मा देनाय बियो? माया माखौ? माया माखौ माने, बिबारि मोस्रोमोना अबेयाव एसेबां फैसा मोननानै एसेबां लाख थाखानि न' लुना लाखो बिसोरो, बोरै? आङो बे बाथ्राखौनो सानबाबो सानख'नो हायाखै। आं दा माथा गरम जाना दङ। दे नंमारगौ, साननो लागा बाथ्रामार। जोंनिसाय एसेबां गोरिब न'खरनि फिसाफोर बिसोरो, आरो ओंखामखौनो मोजाङै मोनजायामोन, नाथाय बोरै एसेबां मोजां न' लुनो हाखो बिसोरो? जोंनि न'निसायबोसो मोजांसिन न' लुना दिन्थिबाय बिसोरो। औलै रखरा, जोंहानि न'निसायबो बेसेबा गुन समायनासिन बिसानि न'आ। पापि गथ'फोरा अबावबाफोर सिखाव खावैनाथ' फैसा मोनाखै, बुरजा फैसा। नंमारगौबो जानो दे। सिखाव खाबा अबावथ' एसेबां फैसा बुरजा मोनबावनो बिसोरो ना? बिसोरनि न'आथ' खमसे खम 15-20 लाखनिखा न'। नंगौथ' आरो। नंमारगौ दे, साननो लागा बाथ्रामार। एसेबां फैसा बुरजा अबाव मोनमारदों बिसोरो? नोंलाय माथो बिसोरनि बिबथैलै, एसे खबर लाहैनो हागौ माथो नोङो। गाबोनफोर खबरखौनो लाना फैगोन र' आङो। एसेबां फैसा बुरजा अबाव मोनमारखो बिसोरो जुदि खिन्थायाना, बिसोरखौ आङो सानफ्रोमबो CID खालायबाय थागोन। नंमारगौ दे, खालायमार दे। मोस्रोम, दाबो मोनाखै नामायो चावमिना? बानायनायानो थायाखै। आयौ, मानो? थाब बानाय, जानो लुबैसोबायमोन आङो। र'लै बानायनोसै। आयौ, दहायनिफ्राय माथो खालायबाय थानाय, बानायगोन होननायानो? माबालै, खिनो ओंखारदोंमोन, खिबाय दुगैबाय, ओमफ्राय नै दासो बानायनोसै। थां बानाय थां। रुनाय बिबारि आब', लाइमोन आब'खौ आं बोरैबा मोनसोदोंसो सानै। दे न', आङो अनजालु गुमैखौ बेफोरबायदि सानथाराखैमोनलै। औलै, मानो लाइमोन आब'मोनखौ फाता होआबा, आरो इसेबां 7 मास मानि मानो फैयाखैबा? जानो, फाग्लासो जाबाय खोना मानसियानो। फाग्ला? हिनजाव फाग्लासो जादों खोना बियो।
ओजों गोजान जायगायाव खामानि मावनो थांनानै बै बांगालि नेपालि हिनजावफोरखौ गोसोथोबाय खोना? थिग गैयालै, ओरैनोथ' नुनायाव गुमैखौ बेफोरबायदि नुथारानो। बिदिनो महरखौ नायनानै रावबो रावखौबो सिनाय हाया सोर माबायसि। सोरखौबाथ' नुनायावसो आब्रा आब्रि रखम नुयो, ओजों बायदि सिं सिं खांखाथिकसो। आरो सोरखौबाथ' थंगाला थंगालि रखम नुयो, खिन्थु बिसोरनो गोसोथोनायानो थाबावा। जेरै आंखौबोथ' थंगालि रखम नुयो खोनानो आब', थेवब्लाबो आंना रावबो गोसोथोनायानो गैया। इस्थाद नुवा नोंखौ थंगालि रखम। नुवाबाथ' मोजाङानो। नुवाथ' र', ओमफ्राय आंखौलाय माबासिथ' नुयो? नोंखौथ' खानाय गेद्दा गिद्दि एकदम जाम्बिबि आब्रिब्रि नुखायो रखम। मा? औ, ओजों बायदि नोंहाबोसो गोसोथोनाय दङ जाम्बिबि आब्रिब्रिबाबो। आजिखालिलाय बयनियाबो थाखायो आरोलै, जाम्बि रखमबाबो थंगालि रखमबाबो। थेवब्लाबोथ' आंनिया गैयाना। नोंनियाबो जागोन आरो फेसबुकफोर नायबाय थाबा। आरो नोङो स्कुल कलेजाव थाङाना, बेनिखायनो नोंनिया गैया आरोलै। नोंनो जुदि दा गोसोथोनाय नांगौबा नोङो दा फेसबुक खुलिनांगोन, होनबासो नोङो सासे नङा सासेबाबो मोनथारगोन। नंमारगौ न'? बिदि होननानै आं नोंखौ खुलिनो होआखै, आं ओरैनो बाथ्राखौसो बुंदों। थां सावमिना बनायहैदो। र' थांसै। खोब माखौबा दानिनिफ्रायनो गोसोथोनायनि रायज्लायो। आयौ मेंसोबायहाय सकनिफ्राय फैनानै। जा गरमखा बेथो थैगोनहाय। मोनफैबाय आयै? औहाय मोनफैबाय, बेसेबा गरम मोनथारबाय आङो। बेसेबा गरमथार। औहाय फोथारावलाय मानसिफोरा बोरै माइ गायदों, बोरै खैथा फुदोंलै एसेबां गरमफोराव, एसेबां सान्दुं गोसायाव। बिसोरनिया उन्दैनिफ्रायनो अयबास दंखायोना, बेनिखायनो हागौ बिसोरो। औहाय नंमारगौ दे, थेवब्लाबो बिसोरबो खस्थ' मोनो, मानो मोना जानो, एसेबां सान्दुं गोसा एखे मानसै। औ मोनो आयै, मानो मोना जानो, थेवब्लाबो माने जोंनिख्रुइ एसे थानो हागौ आरो सान्दुङाव, माने एसे खयज' खालायना थानो हायो। औ, ओमफ्राय आबा बिहामजोलानि न'आलाय ओंखारबायना ओंखाराखै? ओंखारबाय। ओमफ्राय मा न' गोदानखौ लाबाय नामा बिस्रा? औ लाबायथ' र'। बा दे हामबाय दे बिदिबालाय, मालाबा थांनांगोन र' आङो बिहामजोलानियाव। थांनो हागोन दे, मालाबा गारि भारा खालायनानै जमा थांगोन। गांजेमा गोसोम रानिखौबो लांफागोन, बेबो बेसेबा गाख्रबबाय थायो बिबारि बाजैलानाव थांगोन होननानै। औ एबार थांमारगोन दे, गारि भारा खालायना थांमारगोन, जमानो बिहामजोलानि न'खौ नायना फैगोन। माबा आबा नङाबा बिसानि न' गोदाननि फट' बिहराखै मानो? आङो नायनो लुबैसोदोंहाय। न' गोदाननि फट'? दे जागोन दे, आं दायो खिन्थाहरगोन र'। औ खिन्थाहरबानो जाबाय, नोंसा आइ बिखुनजोआ नायोनो होननानै। खिन्थानांगोन र'। ओमफ्राय न'आवलाय माथो कालार होखो? जानोलै मा खालार होनोबा बेखौ? जाम्बासो नोंबो सासे, नोङो नुबायबायसि न'खौ? औ नुदों आयै आङो, माने आं थांबा न'आव कालार फोनबाय थादोंमोन आरो। ओरैनो न'नि कालारफोरखौ मोजां नुदोंना नुवाखै? हे नुदों आयै, जोंहानिसायसो साबसिन नुबावदों बिसोरनि न'खौ। नंमारगौ ना? ओमफ्राय कालारखौलाय सोरथ' सइस खालायनायमोन? टिल्लुआ सइस खालायदों। बा मालायबा, दे मालाबा थांमारगोन दे गारि भारा लानानै ज'नो। जागोन दे आयै, थांनो हागोन।